खैराबारिनि कहियारकुसियाव गाब गैयै जायख्लं सावथुननि प्रिमियार श' दङमोन जाय सावथुनखौ बयबो रायजो राजा नोंथांमोना नायनो होननानै नेनानै दंमोन बे सावथुनखौ दिनै गासैबो रायजो राजानि गेजेराव हगारना होनाय जाबाय आरो जोबोद मोजां मोनदों आं बेयाव फैनानै गोबां रायजो राजाफोरा नायफैदों बे सावथुनखौ अनसायफैदों आरो बिथांमोनजों ज' जिरायनानै आंबो बे सावथुनखौ नायनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो सावथुननि बागैथ' मा बुंबावनो सावथुना थारैनो जोबोद मोजां जादों आङो रेटिं जुदि होयोबा आङो 10 आउट अफ 10 होगोन बेवहाय गासैबो आर्टिस्टफोरा जोबोद मोजां एक्टिं खालामदों टेक्निकेलि बिराद साउन्ड गासैबो टीमानो जोबोद मोजां खामानि मावदों गाब गैयै जायख्लं गासैबो रायजो राजा नोंथांमोना फैनांगौ नायफैनांगौ बिराद मोनसे ससियेल मेसेज गोनां बे सावथुना औ आं एसे बुंनानै होनो रायजोफोराथ' फैनानै नायफैखागोन आरो नायबा साबसिनहाय मिथिगोन बिनि अनगायैबो आं बुंनानै होनि एसे जों जि जोंनि समाजाव जोङो उन्दै उन्दैफोरनिफ्रायनो जोङो नुबोनाय मोनसे जाथाय बे जाथायानो जाहैबाय जोङो आयेनखौ जोंनि रायजो राजाफोरा गावनो आखायाव लानानै फैयो जोंहा ल' दङ जोंहा आयेन दङ बेफोरखौ थाङाबासिनो मालाबा मा जायो पानिशमेन्ट होनो थाङोबाथाय माने बांद्राय जाहैयो बे जिनिसा औ मरेल पुलिसिं जायखौ होनो गावनो गाव जिखौ आयेनखौ आखायाव लानायखौ बेनि थाखाय मोनसे बिराद मोजां मेसेज बियो आंनिबा गासैबो रायजो राजा नोंथांमोना फैनांगौ नायफैनांगौ मानो होनोबा दिनै जोंनि हारिनियावल' बे मरेल पुलिसिंखौ नुनो मोना गुबुन हारिनिफोरावबो जों बेबायदि जाथाय नुनो मोनो बेनिखायनो गासैबो जाहाथे बे सावथुनखौ नायफैयो थारैनो जोबोद मोजां सावथुन आङो बिराद माने गोजांस्रु मोनलायदों आरो दिनै बे सावथुनखौ नुनानै गुजबाम्स फैलायदों नोंथांमोनाबो नायफै आरो बे सावथुनखौ एन्जय खालामफै गोजोन्थों गिबियावनो रादाब नायगिरि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय दिनैनि बे गाब गैयैनि प्रिमियार श'आ मोजाङैनो मोजां जानानै थांबाय आङो नायनानै थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों होननो थांबा आङो फिल्मखौ आङो नायनो होननानै जोबोद गोसो जानानै दंमोन जेब्ला गोबाङानो नुदोंखि गाब गैयै जायख्लंनि फट'स आरि बेफोरो बुहुत जोंना ससियेल मिडियायावहाय बिदिनो गोसारगासिनोमोन ओमफ्राय बेहायनो माबा मोनसे जोङो एसे निउ मोनसे नुनो मोनगोनखौ जोङो मिजिं थिबाय दंमोन ओमफ्राय आं दिनै पार्सनेलि नायनो मोनफैबाय ओरैबादि माने आङो फार्स्ट हाफावथ' जोबोद गाबबाय ओमफ्राय बेनि उनाव जेथिया सेकेन्ड हाफ फैदों माने आंनि गाबनायानो थाथ'दों गाबनाय थाथ'नायनि सोलाय आंना माने मा होनगोन बेखौ गोजांस्रिउ मोनोना जेथिया मानसिया सिभारिं जायोना बे फिलखौ होनो हादों आरो आं गासिबो रायजो राजाफोरखौ खावलायगोन कि जोंनि बिदिनो बर' फिल्म इन्डास्ट्रिनि जाफोर सावथुन बेफोरखौ जेन रायजो राजा नोंथांमोना गासैबो अनसायलांबाय थाथो बिदिनो दिहुनगिरि बिथांमोनाबो अब्लाना थुलुंगा मोनगोन आरो जोंना बर' समाजाबो आरो जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रियाबो बिदिनो जौगालांबाय थागोन आरो आङो बिथां संगिना मेमनिसिम ओरैबायदि थेंक्स जासिहरो कि बिथांनि बे फार्स्ट डाइरेक्सन जोबोद मोजां खामानि मावदों बिथाङा एसेनोसै बेखौ आङो होननो थांबा जेथिया फट'स नुदोंमोन ना बेहायनो बांसिन गोसारदों होनदोंमोन ना आङो दा बेखौ आङो आं दा लाइक फुटेजखौनो नुजोब्बाय फुरा सिनखौनो नुजोब्बाय जेथिया सिनखौ नुदोंना अब्ला आंनि रिएक्सना लाइक माने मानिनांगोन एकदम माने स्पिचलेस जायखौ बुङो बिदि खालामनो थाखाय बुहुत गोहो नांगोन बेखौ जायनो मेनो रावबो खालामनो हाया आं निजिनो खुद खालामनो हाया आं बेखौ आं गेरेन्टि बुंनानै लानो हायो गावखौ बेनि थाखाय आं बिथांखौ एकदम माने मानियो आरो बेनोसै जानानै माबायदि नांदोंमोन बे समाव माने आङो सिमां ना मोगथां सानखादोंमोन माने बे खबरा आंनाव फैदोंमोन ना जानुवारि 15आव ओमफ्राय जागोन ना जाया ओमफ्राय आं माने गोसोआव बहुत नार्भासमोन ओमफ्राय माने जोबोर एक्साइटेडमोन दिनै नों रल खालामनायखौ नुबाय नों माबायदि मोनदों जोबोर गोजोननाय मोनदों आयौ आंनो खालामदों बे फिल्मखौ ओमफ्राय माने आंनो बांसिन नायनो एक्साइटेड जानानै दङमोन ओमफ्राय दिनै नुबाय जोबोर गोजोननाय मोनदों रायजो राजाखौ मानो खावलायगोन थेंक इउ बयबो फैनानै माने जोंखौ अनसायफैनायनि थाखाय आरो रायजो राजाफोरा जोंखौ अनसायो आरो बेबायदिनो माने थुलुंगा होयो मुस्रि गोमबोर दैमारि कयारकुसि आगोमा आफादनि आफादगिरि दा जों कयारकुसि आगोमा आफादनिफ्राय जों बेखौनो खावलायनो सानदों जों जा दिनै गाब गैयै जायख्लं बर' सावथुनखौ दिनै जोङो प्रिमियार श'
बेयाव खालामबाय दा बेखौ जोङो जोंबो नायदों कमिटिनिफ्राय नायनानै जों जोबोर मोजां मोनदों फिल्मखौ बे माने सिगाङाव जायफोर सावथुन दिहुनबाय बा ओंखारबाय बेफोरनिख्रुइ जोङो साबसिन हामसिन जानायखौ जोङो नुनो मोनदों दिनैनि बे सावथुननि गेजेरजों दा जोङो आगोमा आफादनि जानानै बर' रायजो राजा सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा बिथांमोनखौ बेखौनो खावलायनो सानदों गुबुन बहाबाफोर जुदि बेफोरबायदि जोंफोरबायदिनो कमिटिया जुदि गाब गैयै जायख्लं सावथुनखौ जुदि हांख्रायनानै लाबोयोब्ला लोब लोब थांनानै बिथांमोनखौ हेफाजाब हैनानै बर' सावथुन मुलुगखौ हेफाजाब होनायजों लोगोसे बिथांमोननि जा आफाद बिथांमोनखौ हेफाजाब होनो थाखाय जों आगोमा आफादनि जानानै गुरै खावलायहरनाय थाबाय।